लोगो नोंथांमोन बयखौबो गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो आं नोंथांमोन बयनिसिम बोसोर गोदाननि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय दा दिनै जों दङ निज्लागुरियाव बेरायनो फैदों निजोरा इक' टुरिजम पार्कआव दा नैबेनो जाहैबाय बिराद मोजां माबानाय दं नै दै गेट दं बाहाय दै गेट ओरैजाय बिराद पिकनिक स्पट ना ओरैजाय बिराद पिकनिक स्पट दङ ना बिराद हानजा जानाय दं ना गारि सालायबावो ना सालायबावा सालायो गाखोयो हा बेखौ गाखोयो ना गाखोआ गारिखौ गाखोयो हा गाखोयो ना गाखोआ गेलेबा थांनो गेलेया ओइयाव गाखोनबा गाखोयो हो देलाय गाखोदो गाखोयो थाङो बैयाव गाखोनोबा बैयाव गाखोनोसै ना गाखोयो ओइ गाखोयो ना गाखोआ बैयाव गाखोयो ना गाखोआलै बिलुनाव गाखोआ बाराव गाखोआ मानो गाखोयो गराय गाखोदों ओरै बोबायदां औ गाखोनो गराय गाखोनो बिफानो सानैजों गाखोगोन दे आं गाखोबा गाखोनो টিকিট কিমান 50 টাকা 50 টাকা আমি দুইজন উঠবা পারবো 100 টাকা দুইজন হইলে তো ওইটা তো কই আছে দুইজন লাগে 100 টাকা मोननै लाबाय ने गियान आरो आं ना गियान आरो आं गाखोगोन मोननै फै ओरै मालो ini free kan मालो murah hah bosku mana yuk panggil bosku pedek naik na dapat pedek naik na mudan Medan oh isi mudan apa deh kata lo lagi nama kata apa tiket bye hơn để vào đấy bye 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 hey mana bawa boleh siapa nama udah bawa hey bye udah bawa boleh bawa apa ni motor
Bè đang đây nữa không bà? Đang này à? Đang à? Đang nữa nè. Dừng gặp có không mấy đó? Đang nữa. 기다리다가 Beran kena. Wah. Korea ini tuh gede nih. जों गराय गाखोखांबाय ना जों गराय गाखोखांबाय जों गराय गाखोफेरनो मोनाखैमोन दिनै फार्स्ट टाइम गराय गाखोबाय जों फार्स्ट टाइमनि थाखाय गराय गाखोनो मोजां ना मोजां गोनां मा नै बिसोरबो आब'मोनहाबो गाखोबावबाय नै बिसोरबो आब'मोनहा गाखोबाय गरायखौ आब'मोनहाबो गाखोबाय जोंहा गाखोखांबाय ना जोंहा गाखोखांबायलै आब'मोनहा गराय गाखोदों ना बेसेबां थाखो बिसथा ज़्यादा नहीं चाहिए सोरगिदिं जेरैबो पिकनिक ग्रुप रंजादों मोसादों नैबे गिदिरफोरनि आरो बेनिफ्राय नैबेयो जाहैबाय उन्दैफोरनि नैबेयो जाहैबाय गिदिरफोरनि एन्जय खालामनो हायो गोसोबायदि एन्जय खालामनो हायो बिराद मोजां जायगा बिराद मोजां स्पेस आरो नांगौ बायदि खन्द' एकदम माबा दंजोबो बिफां साया दंजोबो गोसोबायदि बिराद मोजां जायगा हेभेन निज्लागुरि I love निज्लागुरि
खोन्थाहरलाय गियान नों अबाय दं खोन्थालाय गारि दं दल था खोनाया Buyur om, buyur om. Hai जों अबाय दं जों अबाय दं दे खोन्थादो गियान साम्फानि ग्रिन भेलियाव गोजांबाय गोजांबाय ना ओरैनो हरदो जों बाहाय ओंखाम जानानै गुदुं खालामगोन दे ओंखाम जागोनथ' जों बाहाय ओंखाम जागोन ना जाया नों जायो जों ओंखाम जालांसै ना गियान ओंखाम जानोसै जोंहा गियाना गोजांबाय दिनै खस्थ' मोनबाय बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोन बयबो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय नै दिनै जों ग्रिन भेलियाव फैनानै भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय